कलेजनि एनुवेल कलेज उइकनि हानजा सुरनाय खुलुमबाय निउज 24 बड'लेण्डनि ब्रेकिं निउजजों आं करिना बर'। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सोलोंथाइ नोगोर टंलानि टंला कलेजआ एनुवेल कलेज उइक खुंफुंदों। दिनै गासै फरायसाफोरखौ लाना टंला कलेजनि फरायसा खौसे आफादा हानजा सुरनाय हाबाफारिखौ टंला कलेजनिफ्राय जागायजेनना टंला सोहोराव गोजोन हारिमु हानजा सुरो। मख'नो गोनांदि बर', असमिया, बाङालि, गरखा, आदिबासि, राभा गासै हारिनि हारिमुखौ दिन्थिफुंना टंला सोहोरखौ गोमसार होयो। जि रादाबनि जि नायगिरि नोंथांमोनखौ आं खुलुमहरबाय आरो लोगोसे दिनै जोंनि बे टंला फरायसालिमायाव जि मोनसे कलेज उइक जागासिनो दङ। बे कलेज उइकआव जोंहा मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियानो जादों हारिमु हानजा सुरनाय। बे हारिमु हानजा सुरनायखौ खालामनानै जोङो मोजां नांदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' हारिनि हारिमुखौ जोङो गुबुन गुबुन जोंनि जि जनजातिनि गेजेराव जोङो दिन्थिफुंनो हादों। जोंनि बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय दिनै जोंबो गोबां नांथाबगासिनो दङ आरो बे नांथाबनायजों लेखायै जोङो जोंनि बे हारिमुखौ जोङो गोसारहोनो थाखाय, हारिमुखौ जोङो फेहेरनो थाखाय आरो लोगोसे हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय दिनैनि बे हारिमुवारि हानजा सुरनायखौ जोङो लानाय जादों। बे हारिमुवारि हानजा सुरनायाव बर'नि गोदो गोदायनिफ्राय आबौ आबैनिफ्राय जेरैबायदि आबाद मावनायनिफ्राय आरो लोगोसे हारिमु सिबिनायनिफ्राय बायदि रोखोमनि जोंनि बर' हारिनि ट्रेडिसन, बर' हारिनि हारिमुखौ, बर' हारिनि आसार खान्थिफोरखौ जोङो दिन्थिफुंनाय जादों आरो लोगोसे बे दिन्थिफुंनानै जोङो गोजोननाय मोनदों आरो गोजोननायजों लोगोसे जोङो दिन्थिफुंनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि हारिमुखौ जोङो गोजौ फारसे दैखोनायनि सिमांखोनायनि गेजेरजों जोङो सुजुदों। आं हारिफोराबो बेबायदि हारिमु दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जादों। बेवहाय मा मा हारिमुखौ दिन्थिनाय जादों? बेयावहाय टंला फरायसालिमायाव जोंहा गोबां जनजातिनि हारिनि सुबुंफोर दङ, फरायसाफोर दङ आरो बेजोंनो लोगोसे जोङो बर' हिसाबै जोङो दिन्थिफुंदों आरो बेजोंनो लोगोसे जोंहा बेंगलि दङ जोंहा आरो लोगोसे गरखा दङ आरो लोगोसे जोंहा राभा दङ, एसामिस दङ, बायदि रोखोमनि हारि हारिसाफोरा बेयावहाय हारिमुवारि हानजा सुरनायखौ दिन्थिफुंदों आरो बेजोंनो लोगोसे जोङो बर' हिसाबै बर'नि हारिमुखौ जोङो गाजा गोमजायै जोङो दिन्थिफुंदों।